टिकादार दिगन्त गयारिया एबेक्सन खालामजानाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना रिफु रिजार्भआव आयेननि बेरेखायै दखल खालामना थानाय सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननिफ्राय आयेन बायदियै एबेक्सन खालामदों। बोहैथि दाननि थांनाय 7 खालार खालि हाग्रा बिफाननिफ्राय बे एबेक्सनखौ नैथि खेब खालामनाय जायो। बेबायदिनो आयेननि बेरेखा दखल खालामनाय 100निबो बारा नखरफोरखौ एबेक्सन खालामनाय जायो। बेखौनो एबेक्सन खालामजानाय सुबुंफोरनो टिकादार दिगन्त गयारिया दिनै अनसुंथाइ महरै बायदि मुवा बेसाद राननानै होदों। बेबायदिनो गोनांथिनि मुवा बेसाद माइरं, दालि, थाव बायदि मुवा बेसाद आरो लोगोसे उन्दै गथ'साफोरनि थाखाय माखासे जाग्रा मुवाफोर राननानै होदों। मुवा बेसादफोरखौ मोननानै भुगिनांनाय सुबुंफोरा खोब गोजोननाय फोरमायदों। गोबां बेबायदिनो दुखु खस्थ जानानै थांबाय, न' बायदिसिना सिफायनानै थांबाय। गोबां दाखालि न' सिफायनाय समावबो अखा बांखा हादोंमोन। गोरलै गोनांफ्रा बिराद खस्थ मोननानै थांबाय आरो बिनि गेजेरावहाय गोबाव दिनसैमोन हाजिरा मुजिरा मावनोबो मोनाखिसै। सोरनिबा माइरं गैया, दैरं गैया, बेफोरबायदि न'खरफ्रावहाय दावराव दावसि जालायबायमोन। हौवा हिन्जाव नांलाय खमलाय जाबायमोन। बिराद खस्थ मोनबाय। जोंखौ दा अननायनि गेजेरजोंहाय दुखु खस्थखौ नुनायनि गेजेरजोंहाय दा गोबां मानसियानो जोंनोहाय एसे एनै दान होफैबाय। बेखौनो जानानै दा दङ जोङो। प्लास्टिक खोबै ओरैनो दोनबाय। गिर्जा न'आवहाय थाबाय गोरलै गोनांफ्रा, ओमफ्राय गोरलै गैयिफ्रा ओरैनो बायह्राफ्रावहाय ओरैनो बे बुफैनानैहाय बे प्लास्टिक जिराब जिथाब थानायखौनो ओरैनो खोंला खोंलि थाबाय गोरलै गैयिफ्रा। ओमफ्राय गोरलै गोनांफ्रा नैबे गिर्जा न'आवनो थाबाय। बेफोरबायदि जादों आरो। हादाननि मानसिफ्रा जि खस्थ मोनलाबाय दामायनि, बोजों जानो बोजों लोंनो न'खरफ्रानो गोदाव सोराव जाजोब्बाय। फिसा फिसौफ्राबो जों गोजाननिफ्रायसो खारबोदोंमोन। जोंनि दा दिखियाजुलिनिसो। औ, हाफ्राबो गैया दा, बिगासेल'। बेखौनो जोङो बेवहाय जानो होननानै फैबाय आरो फिसा फिसौ लानानै। औ, जों बिमा फिसा बैयाव थायो, फिसाला सासे दंबावो। ओमफ्राय नै बेवहायनो फिसाजो बोराय बुरै थायो बेहा। हायाबो गैखाया नालाय। जानोहाय आं बावलायलांबाय बेसे बोसोर जाखोमोनथाय। औ, एसे गोबावैनो जाबाय। बिदिनो जानो लोंनोबो खस्थ, नै अभाब अभिजोंनो जों माजों मोनजाबावनाय। बेखौनो जों एसेसो खावलायो आरो जानो गैयिनि थाखायहाय। जोंहा बिराद खस्थ जाबाय, हाजिरा मुजिराबो मावनो मोना, बबेजों मा खालामनानै जानाय। आङो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गैले, फिसाला सासेया BA पास जानानै थाबाय, फरायनो मोनाखिसै। गोदाव सोराव जाबाय दा। हा गैयिनि थाखायनो ओरै खारबोनांबाय। आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय।